To baraवनो जाहैबाय साफ्रोमबो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम आइ दाय to बेलासिनि दासो उन्दुनानै सिखारनानै माने आं जिरायदों आरोना बेबो खामसालियाव जिरायदों आं दरखंआवनो ओमफ्राय भिडिअखौ मोजां लाइक खालामो गावसिबनो आरो रायजोफोर होमबा नायलांदो दा जोंना बाथ' हारसिं जालायगासिनो दं आरोना ओंखाम जाबाय माबा जाबाय होनलागासिनो आसला ओंखाम जाबाय होनलागासिनो नै हारसिंनो थ' दा ओमफ्राय बे आंखौ माने गावनि रिल्सनि भिडिअ एडिटिं बानायनो थिनदों आरोना ओमफ्राय आं बानाया नोंनि महरानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि ओमफ्राय बोराय गाबोन खयथायाव होनदोंमोनलाय नोंखौ फट' खेबनांगौआ हा गाइखेर लायखांनानै खयथासोआव 8टासोआव मानो नांगौ नोंनो फट'खौ माने ड्रेस गाननानै मोजां खेबनांगौ आरोना नोंखौ ना जेनेबा मानो खेबनांगौ महरखौ गाइखेर महराव देनजार नुयो मिथियो बेखौ नास्रादि नुखायो माइरबो उदारसोबालाय खनसे नांमारगौ दा आंनि फंबाय बिनानावमोन दं आरोना भाई ओके बेके दुगा ओइ ओइ मा दुगा बेलाय हा सिखार नै फैदा बिबाजैजों फैदो बिबाजैजों जोंखि वाह माने आग्लिया जि फुंखाबाय नालाय जायै जायैनो मद खिखि जालायथारबाय राजना मेरी राजना तेरी राजना है गुलुब लुब गन्थंआथ' मा ओंखारनो जाया नों ओरैसो जानांगौमोनलै ओके साइथिनायखौ हाथाया दालायसिम रकिनि बायदि हाथाय गैयालै रावनिबो सिमा गियाबे आइखेर बारखावनानै हरनो नागिरो डाइरेक्ट एक्सनसो बेना खुनु सोंनाय गैया रायलायनाय गैया नङा रकि दुगा नुवा दुगा ओइ दुगा सासे थय थय लागासिनो माने रायलायनो रोंबाय नालाय मानसि नायबा गाबा बेबायदि जि खुरिया हाथिंबासो होदलाबाय थायो ओंखाम जाबाय माबा जाबाय होननानै ओमफ्राय दा माखौ नायखि मिहिर गम गम होननायावसो थां मावगौलाय आं माखौ नायदों आदै होनलाय माखौ नायदों उन्दुना दंजोबो बसफ्रा ओइ खबाथि निमि ओंखाम जाबाय मानसिया वासलायबाय जानाय सिरि थालायबाय ओंखाम जाबाय होनना सोंबाय थायो आरोना रायजोफोर आयु मारै जानो खिनो जाखौलाय बिसोरलाय आंनि रकिसोना सिंगा दिनाया आगा बुलायलाय सोगैया आजा जुगायालाय बेके रकि मबाइल खाथियाव रायलायलाय दे मा होनदों नोङो ओंखाम जाबाय
Engkau dah banyak mah. Siapa dia ni ya? Nak singgah dia ni. Singgah dia ni. Fuga maram. Tu ada dua kan. Bila islah dah mah? Bila islah? Ay misi, berkuca lagi, berkuca no. Cak. Kep. Okey. Nak lega. Ba bino ba. Lugu jadi nama. Jena mauji syaima ba thau gasiबो लोगो जोब आरोना रायजोफोर खुनु बिदि माबाया अरलायलायग्रा गैया नाम्बार ओके Ayo. Buat apa ni mialai? Laga. Madar ay. Itu le bersela. Itu le bersela. Aja. Keep dia masih dulu ya. ओमफ्राय ओरैजाय सिखो खायना होलायबाय नै बिखिया